हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो माखासे जथाय रादाब होनो नागिरदों। दा बेयाव नोंथांमोना नुगोन गासै 10था खौरांफोर आरो बे 10था खौरांफोराव बर'फोरनि, आसामनि, भारतनि आरो मुलुगनि बाथ्राफोर मिथिनो मोनगोन। दा बेयावनो माखासे गोनां गोनां रादाबफोर दङ, बेफोरखौ नोंथांमोना नायलांनो हागोन आरो गासैबो बाथ्राफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव चेक खालामनो हागोन। फैदो फारि फारि जागायलांदिनि जे फार्स्टआव दङ बिटिआर हालामाव एबा बिटिसिआव फैगौ फेब्रुवारि दाननि गिबि सप्तानि गेजेरावनो गासै 15,000सो फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जागोन होनदों। आरो बे बाथ्राखौ सनिबारखालि बुंदों हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंदों दि बे बोसोरनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि आनजादा मे दानाव जाहैनो हागोन होनदों। नाथाय बाहाय डेटखौ बुंदोंबाबो नाथाय रुटिन होनाय जायाखै, जिहेथु बेखायनो बेयाव नोंथांमोन दिन्थिनाय जायाखै। जेखिजाया मे दानाव बिथाङा मख'नाय जाहैबाय। बेनिफ्राय दं नाम्बार 2आव जे मुंदांखा मुम्बाइ गाग्लोबनायनि दायनिगिरि उदखारि हानजा लश्कर-इ-तैयबानि गुबै दायनिगिरि एबा दैदेनगिरि जाकिर उर रहमानखौ सनिबारखालि पाकिस्तानाव खाबाय होनना खौरां मोननाय जादों आरो बेयो गोजोनथावनि बाथ्रा। बेनिफ्राय दङ नाम्बार 3आव फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव गासै मोनथाम राजखान्थियारि हानजा इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिफोरा ज' जानानै राजखान्थि एबा बिसायख'थि गेलेगोन होनदों आरो बे बाथ्राखौबो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों सनिबारखालि। बेनिफ्राय दङ नाम्बार 4आव जम्मु आरो काश्मीरनि पुलवामानि ट्राल मुंनि जायगायाव उदखारिफोरा रैखाथि हानजाखौ ग्रेनेडजों गाग्लोबदोंमोन होनदों, नाथाय रैखाथि हानजानि रावनिबो खहा जायाखै। अदेबानि खौराङाव मोननाय बादिब्ला बे जाथायाव सरासनस्रा मानसिफोरा सा 7 रुंसारि जानायजों लोगोसे गोबांथार जोखोम जानांगौ जादों होनदों। बेनिफ्राय दं नाम्बार 5 हिसाबै जे आबादारिफोरनि बिग्रायनाया जोबोद गोख्रोङै जालांबाय जोंनि भारतआव। बोसोर गोदान हाबलायबाबो बाहाय सरकारा सोदाङाखै बिथांमोननि जेंनाखौ। नाथाय खौरां मोननाय बादिब्ला सनिबारखालि दिल्ली आरो इउपि उत्तर प्रदेश रायजो बे मोननै रायजोनि सिमायाव सासे आबादारिया गोदोनायाव दिरुं लानानै गावखौनो गाव फोथैनानै लादों होनदों आरो बेयो सोमावसारनायनिनो मोनसे जाथाय आरो बेयो गाज्रि जाथाय। दा बे थैनाया दा गोबां सरसा सोलिगासिनो दङ आरो बेयो सरकारनिसिम गोबां प्रेसार खालामगोनखौ मिजिंथिनो हादों आरो बिथांखौ सरदार काश्मीर सिं होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनिफ्राय दं नाम्बार 6आव जे 2 जानुवारि खालि एबसुनि गायसनगिरि आफादगिरि खनकेसर नार्जारि बिथांनि 78थि जोनोम सान फालिदों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो जिल्ला आरो दखरायाव। बेनिफ्राय दङ नाम्बार 7आव आसामाव DIGनि बिबानखौ सोलाय सोल' खालामनायनि खौरां मोनदों आरो मोनथिनाय बादिब्ला दा पार्थसारथि महन्त बिथांखौ DIG महरै थिसनबाय होनदों, जाय बिथाङा सिगाङाव कामरुपनि एसपि बिबान रुजुनदोंमोन। बेनिफ्राय दं नाम्बार 8आव गोजोनथाव बाथ्रा दि क'क्राझार जिल्लानि गसाइगाव भावरागुरिनि सन्जिब नार्जारि बिथाङा राजस्थान पुलिसनि एडिसनेल DG जानो मोनबाय होनदों। बिथांनिसिम कंग्रेचुलेसन बावहरबाय आरो आसा खालामो बेनि बायदि जोंनाव गोबांथार नुजाबोबाय थाबावगोन। बेनिफ्राय दं नाम्बार 9आव थांनाय 2020 मायथाइनि हायार सेकेन्डारि जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय हिन्जावसाफोरनो आसाम सोरखारा डक्टर मानिकान्त काकति रोंग'थि बान्था मुं होनानै स्कुटि राननाय हाबाफारिखौ सनिबारखालि बाक्सा जिल्लानि मुसलपुराव मावफुंलांबाय। बेनिफ्राय दं नाम्बार 10आव बावैसो सान सिगांनिफ्राय होथेना दोनजानाय ब्रिटेननि बिरखंफोरखौ फैगौ 8 जानुवारि खालिनिफ्राय खुलिनो बिथोन होफिनबाय होनदों भारत सोरखारा आरो बेवहाय नाथाय गोबांथार रुल दङ। बाहाय फैग्राफोरा COVID-19 नेगेटिभ जानो नांगोन होनदों आरो बेयाव बिथांमोना सेल्फ डिक्लारेसन सार्टिफिकेट होनो नांगोन होनदों। बाहाय गोबां माखासे बाथ्राफोरबो सोफानाय जादों। दा बेखिनि दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों।